34 बोसोर दावहा नांनायनि जि फिथाइ दिनैहाय जों जेरैबायदि मोननांगौमोन जों बेखौ मोननो हायाखिसै। मेगन खाना जानानै दिनैसिम दङ, नाथाय बिथांमोननो जों दिनैसिम एनडिपि जानानै जेबो होनो हायाखिसै। जायगाफ्राव सोर दङमोन बेखौ एनडिपिआ मा रोखोमै बे ओनसोलखौ माबायदि उदां खालामनानै होदों। मानगोनां गाहाय आलासि डक्टर अनजालि प्रभा दैमारि, जोंनि एपिबि हान्जानि दिदोम आफादगिरि, बेजों लोगोसे सारियावनो जिरायनाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि दिदोम आफादगिरि मानगोनां सिला बसुमतारी सार, आरो सारियावनो जिरायनाय एपिबि हान्जानि सेन्ट्रेल कमिटिनि लेङाइ आफादगिरि मानगोनां जायख्लं बसुमतारी सार, आरो गोबां बिदिनो सारियाव जिरायनाय सेन्ट्रेलनि CWCनि बिबानगिरिफोरजों लोगोसे काजलगांव डिस्ट्रिक्टनि एपिबि हान्जानि आफादगिरि नेहाथारि, आरो सफैनो हाबावदों बिजनी डिस्ट्रिक्टनि गाहाय नेहाथारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानाव थानाय साफ्रोमनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय। एपिबि हान्जानि बिबान मोननाय मानगोनां डक्टर अनजालि दैमारि आफादगिरिजों लोगोसे गाहाय नेहाथारि प्रदीप कुमार ब्रह्म, जगदीश ब्रह्म आरो गुबुन गुबुन गासै बिबानगिरिफ्रा रावबो जिरायालासे थाथ'आलासे सानजा सोनाब सा खोला खारदिं फैयै फैयै जोंनि नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय निसिमा ब्लकसिम दिनै सफैबाय। थारैनो नोंथांमोनखौ जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव नुनानै, मानो होनोबा निसिमाखौ जों माब्लाबाबो बावनो हाया। निसिमा होननानै बुङोब्ला थारैनो आमथिखा खैला मैला होनना बुङोब्ला जों माब्लाबाबो बावनो हाया। मानो होनोबा एनडिपिनि गोहोगोरा स्ट्रं मोनसे दावहारु मोनसे आफाद होननानै बुङोब्ला बे निसिमा खैला मैलानिफ्रायनो बांसिन सिनायजादों, बेखौ बयबो मिथिगौ। थारैनो बे एपिबि पलिटिकेल हान्जाखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ दानानै होदों। बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि होनना बुङोब्ला बयबो मिथिगौ, गासै एक्स एनडिपि ज' लोगो नांनानै थांनाय 2022 मायथाइनि 21 अक्ट'बराव जोङो बे बिजनी बलमगुरिनि बेवहायनो जोङो बे एपिबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ दानानै लादोंमोन। बेनिफ्रायनो जोंबो जोंनि खामानिफोरखौ स्टार्ट खालामबोदों। गिबियाव इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआवबो एसेल' सोद्रोमाफ्रा नुजाफैजेनदोंमोन। थेवबो जोङो गोसोखौ नार्भास खालामालासे जोङो जोंनि खामानि फारसे आवगायलांबाय थादों। थारैनो जोंबो मास मोनथाम मोनब्रैनि गेजेरावनो संकुस्त सदिया जोंनि मोनफ्रोमबो डिस्ट्रिक्टफोरखौ जों दाफुंना लानायनि गेजेरजों प्राइमारि कमिटि, ब्लक कमिटि जों मोनफ्रोमबो जायगायाव जों दानानै लानो हादों। थिग बिदिनो दिनैबो एपिबि हान्जाया गिबियाव एसेल' सोद्रोमाजों दाजादोंमोन। थाङै थुङै नै दासिमाव बे मास मोनथाम एसेल' बारदों, बेसिमाव जोङो गासै बिटिसि ओनसोलनि डिस्ट्रिक्टफोरखौ जों दाफुंनायजों लोगोसे ब्लक कमिटिफोरखौ जों दाफुंनायजों लोगोसे दिनै प्राइमारि लेभेलसिमाव जों बुथ कमिटि लेभेलसिमाव जोङो दाफुंनानै लानो हाबाय। आसा खालामदों दिनैबो जोंनि बे निसिमा ब्लक कमिटिखौ जोङो जोबोर मोजाङैनो जों दाफुंनानै लानो हागोन। बयनिख्रुइ साबसिन हामसिन जोङो दाफुंनानै लानो हागोन। आरो ओरैनो निसिमा ओनसोलनि मानसिफोरखौ जों मिथियो, बिथांमोननि गोसोफ्रा माबायदि थारैनो जों मिथिगौ। मोनसे समाव एनडिपि जानाय समाव जोङो बे ओनसोलावनो जों थादोंमोन। बे ओनसोलनि रायजोफोरा मोनसे फुख्रि जानानै जों दावहारुफोर मासे मासे नाफोरखौ नोंथांमोना जोंखौ जोबोर उदाङै जायगा होदोंमोन। जोंनि थाखाय नोंथांमोना माब्लाबाबो
दैफोर जानानै रानाखैमोन जोंखौ जेब्लायबो आदार होनानै बे दैफ्राव नोंथांमोना सानस्रि होदोंमोन बिनि थाखायनो जों माब्लाबाबो बावा आरो जों मिथिगौ बे ओनसोलाव बयनिख्रुइ बांसिन खामानि मावदों होनना बुङोब्लाबो जेबो नङि होननानै बुंनाय नङा मानो होनबा बे जायगाफ्राव सोर दङमोन बेखौ एनडिपिआ मा रोखोमै बे ओनसोलखौ माबायदि उदां खालामनानै होदों दिनै बयबो मिथिगौ बेफोर जारिमिनफोरखौ बुंबाय थानो आं सानाखै मानो होनोबा फंसे खोथा बुङोब्लानो बे ओनसोलनि मानसिफ्रा गासैबो मिथिखाजोबखागौ दा जेखि जाया बे थांनाय 34 बोसोर दावहा नांनायनि जि फिथाइ दिनैहाय जों जेरैबायदि मोननांगौमोन जों बेखौ मोननो हायाखिसै बेनिखायनो बै फिथाइखौ जों माबोरैबा मोनफिनगोन माबोरैबा जोङो बख'नानै लानो हागोन बेनि थाखाय जों मोनसे लामा लादों जाय एपिबि पार्टिखौ जों दानानै दिनै बैफोरखौ जों आदाय खालामनो होननानै दिनै जों ओंखारबोदों बेनिखायनो आसा खालामदों बे ओनसोलनि साफ्रोमबो गिदिर उन्दै बयबो बे हान्जाखौ मदद खालामगोन होननानै जोङो बेखौ एपिबि हान्जानि जानानैल' बुङाखै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि जानानैबो नोंथांमोनखौ जों खावलायो मानो होनोबा एनडिपिआ मा रोखोमै नांबोदोंमोन बेसेबां खस्थ' खालामबोदोंमोन बेसेबां दुखु खालामबोदोंमोन नोंथांमोना बयबो मिथिगौ बे ओनसोलनि सोद्रोमाफ्रा एनडिपि नङाब्लाबो एनडिपिजों समान समान नांफानाय गोबां खस्थ' लाबोफानाय जों बेखौ बुजिगौ आरो जों नुबोदों गोबाङा दिनैसिम आथिं लेंग्रा आखाइ जनानै मेगन खाना जानानै दिनैसिम दङ नाथाय बिथांमोननो जों दिनैसिम एनडिपि जानानै जेबो होनो हायाखिसै लोगोसे गोबां मैया दाख्लैसो 3 सोद्रोमाफ्रा जेलनिफ्राय गबोदों बेजों लोगोसे आरो बे जायगानिफ्रायनो दंबावो नाथाय बिथांमोना माब्ला गगोन बेखौ जों बुंथ'नो हाया थारैनो बे जायगाया जोबोर खस्थ' लानाय मोनसे जायगा जोंनि दुखु सुखुखौ मिन्थिगौ एपिबि हान्जाखौ मानि थाखाय जों दानो गोनां जाखो बेनि सायावबो हयथ' जोंनिफ्राय साबसिन सिन्था खालामनानै दङ होननानै आं सानो जायनि थाखाय खबर हरनाय लोगो लोगो नोंथांमोना दिनै बेयाव सफैबाय आसा खालामदों दिनै जेसेबांनाखि मानसिफ्रा आखु दाखुनि गेजेरजोंबाबो सफैबाय गाबोन समफोर मिटिं जायोब्ला बेनिफ्राय डाबल जागोन होननानै जोंहा फोथायनाय दङ एपिबि हान्जाखौ गोबाङा गोबां बाथ्रा बुङो बै समाव इउनाइटेड फरामखौबो बेबायदिनो गोबां बाथ्रा बुंदोंमोन जे बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ सोरनिबा हां लानानै दानानै होजानाय बा सोरनिबा मोनसे पलिटिकेल बेकिंआव बे इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ दानानै होदों नाथाय गुबुनफ्रा जेसेबांखि बुङा मानो जेसेबांखि बुंबाय थायाथों मानो जों माब्लाबाबो बिसोरनि बुंनायाव जों एन्सारबो होफेराखै जों जोंनि बायदि गोसो बायदिनो जों खामानिखौ मावबोदों फैयै फैयै बे 3 बोसोराव जोंखौ माब्लाबाबो दासिमाव जेबो बुंफिननो हायै अबस्था जानानै फैदों मानो होनोबा जों बै थांखिसिम सहैनो थाखाय जों जेब्लाबो जोंनि गोथों लामाजों जों खारबाय थादों आरो जोंनि खामानिफोरखौ जोङो मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावबोनो हादों लोगोसे साक्सेसबो खालामनो हादों दिनै बै खामानिफोरखौ नुनानै गोबाङा गोबां बाथ्रा बुंदों दिनै जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिखौ मेगन सानानै जोंखौ गावस्रा होनो लामा लादों आरो गावस्रानायनि लामायावबो बिथांमोना बानायनानै होदों थेवब्लाबो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ माब्लाबाबो नार्भास जायाखै गोख्रोंसिनसो जादों जायनि थाखाय जोङो एपिबि हान्जा पलिटिकेल हान्जाबो दानानै होनो हादों बेनि थाखाय बे ओनसोलाव थानाय साफ्रोमबो जोंनि एक्स एनडिपि सोद्रोमाफोरखौ आं हाजासे हामबाय होनो मानोना बे जायगायावनो जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिनि गोबांथार मिटिंबो खालामदों आरो गोबां जोंनि सोद्रोमाफोरखौ जों जेब्लाबो इउनिटि नुदों फैबाय थानाय समावबो जेब्ला इलेक्सन फैगोन बेखिनि समाव नोंथांमोना ज'यैनो ओंखारगोन ज'यैनो खामानिखौ मावगोन ज'यैनो मोनफ्रोमबो जायगायाव मेल मिटिंआव नोंथांमोना थांनानै बाहागो लागोन बेखौ आंहा फोथायनाय थाबाय आसा खालामदों फैबाय थानाय समाव बे ओनसोलनि
साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो जोंजों मदद होगोन आरो आं खावलायो सासे एक्स एनडिपि जानानै मानो होनोबा जोंनि केसफोरा दिनैसिम गां गां नुजानानै दङ नाथाय गोबाङा बेखौ मोनथिया जायफ्रा खारबाय थादों जों दिनै खारबाय थानाय हिसाबै दिनै जों मिथिगौ केसआ केसैनो दङ सानफ्रोमबो सामन लेटार वारेन्ट लेटार फैबाय थायो सानफ्रोमबो जोंनाव WhatsAppनि गेजेरजों मेसेज फाथायहरबाय थायो जे सार नै जोंहा दिनै आरो फैबावबाय लगे लगे बेनि थाखाय जोङो पुलिसफोर अफिसारफोरनाव थांनानै जोङो खामानि मावहैनो गोनां जायो बिथांमोनखौ नोंथांमोना जेन डिस्टार्ब दाखालाम जोंनि केसफोरखौ नोंथांमोना जेन थाबैनो फोजोबनानै होयो जों सानफ्रोमबो खावलायहोनो गोनां जायो सानफ्रोमबो मोजां रोखोमै उन्दुनो मोना आरो जोंनि जायफ्रा केसआव गोलैनानै दङ सानफ्रोमबो डिस्टार्ब जानाय थिग गैया उन्दुनाय थिग गैया गासै मोसौ मैसा बोरमा गासैबो फानजोब्बाय हा हु फानजोबनो गोनां जाबाय सोरबाया जोबनायाव जेबो राहा गैयैनि थाखाय फासि नांनानैबो थैनो गोनां जाबाय दा बेफोरखौ जों फारफ्रोमनिफ्रायबो जों नोजोर बोदों जों साननो गोनां जादों जोंबो माब्लाबाबो सानाखैमोन जि इउनाइटेड फराम जों दाफिननांगोन नामा जों माब्लाबाबो सानाखै शान्ति सुक्तिनि उनाव आरो बेबायदि मोनसे आफाद दाबावनांगोन नामा जों माब्लाबाबो सिमां नुवाखैमोन जों गोबाव सम नायदों बोसोरनै बोसोरथाम जों नायदों जोंनि केसफोरा जोबसिगोन नामा जोंनि जि मुंख्लं नखरफोरनि जि समस्या बियो जोबसिगोन नामा जों गोबांथार बिटिसि सरकारजोंबो जों सावरायदों गोबांथार मेम'रेन्डाम होदों नाथाय जोंखौ माब्लाबाबो बिथांमोना उदिस लायाखिसै जेब्लानिफ्राय जोङो इउनाइटेड फराम दानो होननानै जों सावरायजेनबाय बै दिननिफ्राय जोंखौ एसे एनै खबर लाजेननो हमबाय जेब्ला जों इउनाइटेड फराम दानानै दिल्ली गुवाहाटी स्टेटआव सेन्ट्रेलाव जों जेब्ला सावरायो अब्ला जोंनि रेसपन्सिबिलिटिखौ जों बारायनाय मोनदों थेवब्लाबो जों माब्लाबाबो मेङाखै आरो जोंखौ स्टेटआबो अनार खालामदों आरो सेन्ट्रेलाबो जोंखौ मान सनमान होदों जोंनि खावलायनाय बायदिनो गोबांथार माखासे खामानिखौ दिनैहाय जों आदाय खालामनानै लानो हादों थिग जोंनि खामानि मावनायखौ नुनानै जोंखौ मेगन गोसाफ्रा मेगन सानानै जोंनि गेजेराव गावजों गाव गावस्रा गावस्रि खालामहोनायनि लामाखौबो लादों गोबांखौ बिथांमोना लांदोंबो लांनानै इउनाइटेड फरामनि उल्थायै एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन बिथांमोना बेखौबो दानानै होदों थांनाय बोसोरनि अक्ट'बर दानाव नाथाय दिनै जाय खामानिखौ इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ मावबोबाय थादों बेखौ गुबुन पार्टिफोरा दिनै क्रेडिट लाबाय थादों जों जेबो नांजाया जोंनि खामानिया जाबानो जाबाय होननानै जों जेब्लाबो सिरि थाबोदों थिग बिदिनो जों माब्लाबाबो जोङो फावसायाखै आरो फावसायनायबो नङा गोहोआ बारा जानायलाय थांखिया बारा जानायलाय मावनो आरो दायथ' लाबावनो होननानैनो दिनै जोङो एपिबि हान्जाखौ जों दिनै दानानै होनाय जादों मानो होनोबा जोंनि गासैबो जि समस्या गासैबो पलिटिकेलाइज जाजोब्बाय दिनै जों होब्रा थांनानै बुंहैबाय थाब्लाबो दिनैहाय जोंनि खामानिफ्रा आवगाया जानानै थादों मानो होनोबा गासैबो पलिटिकेलजों सोमोन्दो थानाय जोंनि गासैबो समस्याफ्रा बेनिखायनो जों सानदों जों मोनसे पलिटिकेल हान्जा दानानै पलिटिकेलि देरहालांनानै पलिटिकेलि जोङो खामानि मावाब्ला जेबो जानाय नङा बेखौ जों दिनै सिन्था खालामदों आरो लामाखौ जों बेखौनो नुहुरदों बेनिखायनो दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपिआ एपिबि हान्जाखौ दानायनि गेजेरजों बेखौनो देरहाहोनायनि गेजेरजों सरकार दानायनि गेजेरजों गासै जोंनि जि समस्या बर' रायजो राजाफोरनि समस्या एनडिपिनि समस्या बिटिआरनि समस्या गासैखौबो जोङो सुफुंनो हागोन होननानै जों आसा खालामदों थिग बिदिनो दिनै जोङो सापर्ट खालामदों आरो मेंनायखौ मेङालासे बेबायदि जोङो खामानि मावदों नोंथांमोनखौबो दिनै बे मिटिंनि गेजेरजों खावलायदों जे नोंथांमोनाबो जोंखौ अराय सम मदद खालामो नोंथांमोना दिनै जायफ्रा फैबाय गामिफ्राव थांनानै जेन नोंथांमोना खोन्थानानै होयो न'खराव जेन बुजायनानै होयो दा दसे उनाव जोंनिनो एपिबिनि आफादगिरि मानगोनां मेडामा हयथ' गोबांथार बाथ्रा नोंथांमोननो खोन्थागोन आं फोथायो बे बाथ्राफोरखौ खोनासंनानै
गोसोआव सोनानै लानानै नोंथांमोना लोगोफोरनो खोन्थाहैगोन, न'खराव खोन्थाहैगोन, बाय बाहागिनो खोन्थाहैगोन, दाब दाब जायगाफ्राव खोन्थाहरगोन होननानै। दा जेखिजाया आं गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै। जेखिजाया बे निसिमा ओनसोलाव दिनैहाय निसिमा ब्लक कमिटि बेखौ जों दाफुंनो होननानै फैदों। फोथायदों नोंथांमोना बे हाबाफारियाव गोग्गोमै बाहागो लागोन आरो साक्सेस खालामगोन। फैबाय थानाय समाव जिखिनि जारिमिनफोर दङ बेफोरखौ मोनसे टाइम लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो सावरायलायफैगोन। आङो बेखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय। गोजोन्थों।